बोराया आबौनि नामखौ लेंग्रासो होनोमोन खोमा दे लेंग्रा उन्दैयाव लेंग्रा लेंग्रा माने बेदर जोंनावनो जायोमोन उन्दैयाव आंखौ थगायग्रा होनोमोन ना नोंसोर ओंखाम बेदर होआखैब्रा खाव उरलाया मानसिया दावने एनआरसिनि माबायाव सिनायनाय नङाना नागिरा बेनिफ्राय दा बिटिया जालांबाय थाबाय दा बे दिननिफ्राय जोङो दा खम जायो जोङो आदै न'खा आबौनि माबा बे आबौना मा जायोमोनथाय जोंनाव दंमोन बिबु जायो